दिनै नै बैसाग हादोरसायाव रंजालि बैसागुनि गाजा गोमजा थासारि गामि नोगोर सोहोरावबो रंजालि बैसागुखौ रंजा बाजायै फालिनाय नुनो मोन्दों। जायगा जायगा बैसागु फांसन खुंनानै फालिनाय नुनो मोन्दों। लोगोसे हानजा हानजा बैसागु मोसाना दोरोङारि हमथाना रंजालि बैसागुखौ फालिनाय नुनो मोनो। बेबायदिनो दिनै हादोरसायाव रंजालि बैसागुखौ फालिनाय नुनो मोनगासिनो। दिनै नै बैसाग हादोरसायाव बैसागुनि गाजा गोमजा थासारि रंजालि बैसागुखौ लानानै गोमखांदों बर' गामि गामि। तामुलपुरनि आवजारगुरि गामियाव रंजालि बैसागुनि जर'खा नुथाय। बर'नि आंगो फोरबो रंजालि बैसागु बोथोरनि समाव खाम, जथा, सिफुं, हारमनियाम बायदिनो देंखोजों गोमसारदों बर'नि नखर नखर। बर'नि दोरोङारि रंजालि बैसागुखौ हमथाना लाखिनाय आरो जोंनि गेजेराव दिन्थिफुंनायजों तामुलपुर जिल्लानि बगाजुलि आवजारगुरि गामिनि रायजो राजाफोरा बोसोरफ्रोमबो ओंखारबोनानै बर'नि नखर नखर हाबनानै खाम, जथा, सिफुं, हारमनियाम दामनायजों लोगोसेनो बैसागु बोथोरनि मेथाइ रोजाबनानै ज'यै बायदेमलाय सिदेमलाय मोसानायजों बर'नि गामिखौ गोमसारहोयो। बे समाव जों नोंथांमोननो आवजारगुरि गामिनि रायजो राजाफोर खुसिनि माला गाननायजों गाजा गोमजायै बैसागु बोथोरनि मेथाइ रोजाबनायजों मोसानायखौ दान्दिसे सम दिन्थिफुंनो लाबाय। बैसागो माने जोंहा नेचारजों लोब्बा थानाय हिसाबै गोदोनि आबै आबौआ फालिबोनाय जिहेथु नेम दंखायो बेखौनो जोङो आबै आबौ थिनलांखानाय बायदियैनो जों फालिदों। आरो दिनै आवजारगुरि गामिया दिनै जों गामि हलैनो हौवा हिन्जाव गथ' गथाय गासैबो ज' जानानै न'खर न'खर सिला गादों। बयनिबो न'खर न'खर माने जोङो मोसानानै हारिमु दिन्थिदों। आरो जों बयखौबो जोंनि गथ' जेनेरेसनखौ बेखौनो साजेसन होनो लुबैयो इयुनाव जों गोमोरलांनायनि उनावबो जाहाथे बे बुहुमाव बर' हारिनि नेचारा कालसारा जोरना थाथों बेखौनो जों दिन्थिफुंदों। जोङो दिनै आवजारगुरि गामि नैबे जोंहा नैबे न'खराव बे न'खरा जाहैबाय कृष्ण मोसाहारिनि न'खर। बेवहाय जोङो दा बर्थमान जों सौफैदों। फुंनिफ्राय जों गिदिंबोदोंमोन। बयनिबो न'खराव बयनिबो आशीर्बाद लाबोबाय आरो बयखौबो आशीर्बादबो होबोबाय जोङो। दा फैयै फैयै जोङो जोंहा दिनै आवजारगुरि गामिया साननैनि प्रग्राम दङ आरोना। माने बे साननैयाव जोङो गाबोन फोजोबगोन। माने गामियारि सिला गाखोमारनाय होनो सिला गानाय जिहेथु बैसागोआव बयनिबो न'खराव जोङो सिला गाखोमोरो आरो माने बयखौबो रंजालि बैसागोआव माने बयनिबो आशीर्बाद लायो आरो बयखौबो आशीर्बाद होबोयो। बेखिनियानो जोंनाथ' गासिबो दङआनो होनजायो। जेसेबां बर'नि कालसाराव नांगौ बायदि आइजें